खुलुमबाय स्टुडिअ आं जनाली बसुमतारी। दिनै बर' साहित्य सभानि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय बिबानगिरि सायख'नो थाखाय बिसायख'थि खुंनाय जादों। दिनै उदालगुरियाव बे बिसायख'थिखौ खुंनाय जादों। दिनै फुंनि 11 रिंगानिफ्राय जागायबाय बे बिसायख'थि आरो दिनै गिबि खेबनि थाखाय बिसायख'थि खुंनाय जादों बर' साहित्य सभानि जारिमिनाव। बे समाव मोनसे खौरां उदालगुरिनिफ्राय दिनै बर' थुनलाइ आफादनि बिसायख'थि बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि सायख'नो बिसायख'थि खुंनाय जादों। बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुमानि आद्रा थानाय जर'खा जथुम लोगोसे बिसायख'थियाव दिनै उदालगुरि फरायसालिमानि अडिट'रियामाव 11 रिंगानिफ्राय जागायबाय बे बिसायख'थिया। दिनै 11 रिंगा जानाय लोगो लोगो उदालगुरि फरायसालिमानि अडिट'रियामाव भट होनाय जागायबाय। दिनै भट होखांनाय लोगो लोगोनो बेलासियाव बेनि रिजाल्ट एबा फिथाइखौबो मोननो हागोन। जिल्ला आफादफोरा सोरखौ सायख'गोन आफादगिरि महरै बे मोनसे गेदेर सोंथि जाना दं। बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि सायख'नो बिसायख'थि खुंनाय जादों। बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुमानि आद्रा थानाय जर'खा जथुम लोगोसे बिसायख'थियाव दिनै उदालगुरि फरायसालिमानि अडिट'रियामाव 11 रिंगानिफ्राय जागायबाय बे भट होनाय हाबाफारिया। दिनै 11 रिंगा जानाय लोगो लोगो उदालगुरि फरायसालिमानि अडिट'रियामाव भट होनाया जागायबाय। दिनै भट होखांनाय लोगो लोगोनो बेलासियाव बिनि रिजाल्ट एबा फिथाइखौबो मोननो हागोन। जिल्ला आफादफोरा सोरखौ सायख'गोन आफादगिरि महरै बे मोनसे गेदेर सोंथि जाना दं। क'क्राझार जिल्लानि गपिनाथ बरगयारी ना सालबारि जिल्लानि सीताराम बसुमतारीखौ भट होगोन। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बिबानफोराव जेरै लेङाइ आफादगिरियाव दङ मुस्रि प्रशान्त बर', कमलाकान्त मोसाहारी, डक्टर प्रेमानन्द मोसाहारी, बिनय कुमार नार्जारी तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइनि आफाद। बेजों लोगोसे नेहाथारियाव दङ सहेन्द्रनाथ बसुमतारी, प्रणब ज्योति नार्जारी, राजेन्द्र बसुमतारी, अम्बिकागिरि हाज'वारी, हरेश्वर नार्जारी, दिलीप बसुमतारी, हरिमल दैमारी, जोंसार नार्जारी आरो रांगिरियाव दङ सानै मुस्रि सतीश ब्रह्म बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आरो लहित चन्द्र ब्रह्म गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि। बिथांमोननि गेजेराव सोर सोरनो भटखौ होगोन जिल्ला आफादफोरा बे मोनसे गेदेर सोंथि दायो। मानोना दिनै बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि सायख'नो बिसायख'थि खुंनाय जादों। बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुमानि आद्रा थानाय जर'खा जथुम लोगोसे बिसायख'थिया दिनै उदालगुरि फरायसालिमानि अडिट'रियामाव 11 रिंगानिफ्राय जागायबाय। थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुमा बियो 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 बिजनीनि बरलगाव टेम्पाखि फोथाराव खुंजादोंमोन आरो बे सानथानि हाबाफारि। दा बे हाबाफारियाव गासैबो थिगानो जादों, नाथाय जोंहा बर' थुनलाइ आफादनि जि गोदान मावफुं आफाद दानाय बे गोदान मावफुं आफाद दानाया थालांदों। बेवहाय मोनसे जानाङै मोनसे थासारि सोमजिनायनि थाखाय जोबथा साननि जेनोखि थान्दै मेल बेवहाय आरो जेब्लानाखि बेवहाय माने गोदान मावफुं आफाद दाबाय थानाय जायो बे मोनसे थासारिया नुजादों। दा बिनि थाखाय जों जेरैबायदि गासैबो माने बिबानखौ जोङो दानो सानदोंमोन बे हाजोबाखसै। दा बिनिनो जि आद्रा थानाय बे जोंनि थान्दै मेलनि गेजेरजों दाजानो गोनां जि आद्रा थानाय माने बिबानगिरि सायख'नाय जिहेतु बे आद्रा थाबाय आरो बियो दान मोनसे बारलांबाय दिनै। बेखायनो बर' थुनलाइ आफादनि जोंहा बिबान बानसु आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी सार बिथाङा मोनसे मोजां थांखि लाबाय जे दिनै एबा 22 फेब्रुवारि सानाव बेवहाय मोनसे जुनिया माने बिसायख'थि हाबाफारि बेवहाय लादों आरो बेनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरथामनि गोदान जेनोखि थालांनाय जायफोर जालांबाय बे जालांबाय, नाथाय जायफोरनाखि थालांनाय बेखौ दिनै बेवहाय गोदानै माने बिसायख'थिनि गेजेरजों बेखौ सायख'नाय जागोन। दा बेवहाय जोंहा माने आफादगिरियाव सानै दङ। जोङो बेवहाय रायजो राजानि जायफोरनाखि जिल्ला आफादफोर दङ, लोब्बा आफादफोर दङ आरो बेजों लोगोसे जोंहा जेरै गोदान दिल्लीनिफ्राय फैदों, सोनाब बंगनिफ्राय फैदों, मेघालयनि फैदों, बिथांमोना सायख'गोन जे सोरखौ बिथांमोना आफादगिरि नांगौ। बेजों लोगोसे जोंहा लेङाइ आफादगिरियाव जोंनो सानै नांगौ।
बेवहायबो 4 बिजाथि दङ दा बेवहायबो जोंनि दिनैनि बे मानिजाथाव जोंनि बे जायफोरनाखि भट होग्रा बिथांमोना थि खालामगोन आरो बिनि उनावहाय जोंहा 4 नेहाथारि नांबावगौ दा बेवहाय 7 बिजाथि दङ बे 4खौ बिथांमोना भट होगोन रांगिरियाव 1 नांगौ 2 दङ दा बेबायदिनो जों मिजिंथिदों बे हाबाफारिया उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव आरो गाहायै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जेनोखि बानजायनाय बे हाबाफारिया मोजां जालांगोन बेखौ जों मिजिंथिदों नंगौ बियो थारैनो मोनसे बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव गोदान मोनसे जारिमिन आरो बेखायनो जों बुंदों बियो जारिमिनारि हाबाफारि नोंथाङाबो सोंबाय जोंनि हादरा मोनसे सुबुंदारारि हादर गासै बिथिङावनो जिहेतु जोंहा माने सुबुंदारारि खान्थिजोंनो सायख'नाय जायो बर' थुनलाइ आफादनि जेनोखि जारिमिन बियो गोदान बेखायनो जिहेतु बिजनियाव जेनोखि गोदान मावफुं आफादखौ सायख'बाय थानाय जादोंमोन नाथाय सायख'बाय थानायावनो जि मोनसे जों जायखौ मिजिंथियाखै जों जायखौ आसा फारियाखै बे रोखोमनि मोनसे थासारि सोमजिबाय बा सोमजिहोबाय बे जोंनि थाखाय जोबोरैनो माने दुर्भाग्यजनक होननानै आं दिनै बुंगोन बे आसलथे जानो नाङामोन आरो बे जानायबो नङामोन बेखौ जों एरायनोबो हायोमोन दा बेखौ आङो एक्सपेक्ट खालामनाय खालामि बे रायजो राजानि सायाव सोनारो गासै जिल्लाया मा सानो मा साना मावनायखौ नुदोंब्ला बिथांमोना निस्सय नायगोन मावनायखौ नुवाखैब्लाथ' निस्सय माने नायनाय नङा बेनो आरो आंनि माने एक्सपेक्टआ आं आरो बेनो बर' थुनलाइ आफादाव गोबां बोसोर दोङो आरो फरायसा आफादनि समनिफ्रायनो दिनै 44 बोसोर जालांबाय दा बे लेखायैनो बिबान मोननाय मोनैनि लोगोआव गोदोर बाथ्रा नङा जोंहा हारिनि मावनांगौ गोबां खामानि दं रावनि बिजोंनि फारसे गोबां मावनो गोनां खामानि दं बे बिथिङाव बिबान मोननाय मोनैनि लोगोआव खोथा गैया आं अरायबो थुनलाइ आफादजों थाफागोन माने बर' हारिनि जायफोर गौथुमफोर हारि जौगानायनि खामानियाव माने नांगौ जायो बा मावनांगौ थायो बे मावनांगौआव मावगोन बे बिबान मोननायनि मोनैनि बाथ्रा गैया आरो दिनैनि बिसायख'थियाव निस्सय सानगोन गोदानै सिस्टेमा फैबाय नालाय दा बेवहाय हयथ' साननाय बायदि सोरनिबा जाफुंनोबो हागौ जायाबो जानो हागौ जिल्लाया सोरबा सानदों मोजां सोरबा साननाया बेलेगैबो साननो हागौ बेबायदि मोनसे माबाया फैगोन खारन बेबायदि माने बिसायख'थियाव जेरैबायदि फोसावनांगौ बेबायदि फोसावथिंनाय जायाखै थेवबो आङो जिल्लाफोरखौ एसे रायदावनायाव बुंदों नोंथाङा सिन्था खालामनाङा जों माबागोन बे माने हयथ' ओरैबायदिबो जानो हागौ माबा मोनसे समाव सानदोंबाबो उनाव बेखौ सोलायनोबो गोनां जानो हागौ बे गावबा गावनि बाथ्रा दा बेबायदि बिथिङाव आंनि फारसेथिंनिफ्राय एसे माने साननाया बेनो जे खोथा होदों नोंथांमोना माबादों साबायखर होदों बे साबायखर होनाय बायदियै माने आं नैबे माबायाव बिसायख'थियाव देरहागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बे मिजिंथिनाय फेलिंबा जाबाबो जेबो माने आंहा दुखु गैया अब्लाबो खामानि मावनायाव एसे खाबु जायो बेखिनिखौ मोनगोन होननानै मिजिंथिदों जुदिहाय बे मिजिंथिनाय बायदि जायोब्ला आरो जुदि बे जाफुङाबाबो खोथा गैया थ' बर' थुनलाइ आफादा अराय थागोन बे बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव बोधय जाया देग्लाय गोदान जि मावफुं आफाद दानायनि बिसायख'थिनि जा लाहार फाहारा दा बे उदालगुरि कलेजनि स्टेडियामाव जागासिनो दं खोथाया जाबाय आंबो सासे बिजाथि आफादगिरिनि थाखाय दा आंनि जा गोसो आंनि जा साननाय हारि हादाब बा हारिमु बा थुनलाइ बेफोर सिबिनो थाखाय आंहाबो गोसो दं आं गोबां सम बर' थुनलाइ आफादजों लोब्बा जानानै दंबोयो बुंनो थाङोब्ला गासै जिउआवनो आंहा बर' थुनलाइयानो गोसारनानै दं आंनाव गतिके बर' जाथिखौ बर' थुनलाइखौ सिबिनो एसे गोसो दङ आरो बेखायनो आंनि गोसोखौ खामानियाव जा बाहायनो आंहा मोनसे स्ट्रं जिथुनाखि डिजायार बे गोसो दं आरो बेखायनो आं बिजाथि जादों आं जुदि आफादगिरि सायख'जायो दिनैनि बे गोजोन बिलियाव होमब्ला आं गोजोनगोन आरो गोदान दोहौ लानानै साननाय लानानै आं बर' थुनलाइखौ आं सिबिनायनि थाखाय आं आगान सुरनो हागोन होननानै आं सानदों आरो आगान सुरगोन होननानै आङो खोथा होनोबो हागौ
बे बर' थुनलाइ आफाद